दायो जोङो सफैबाय जयपुर बाजार आखामजों ज' जानोसै खुलुमबाय आरोखि दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय आङो दिनैहाय बहा थांगोन नोंथांमोना स्क्रिनाव नायना लादो थ' जोङो थांगासिनो दङ दायो जोङो बाइक सालायनोसै बाइक आरो ओरैहाय दङ जाहैबाय थालिर बागान आरो जोङो दानिया थांनोसै ओरै जाबाय दिनैहाय बेयावनो एसे बेरायनो थांगोन आरो बेरायहैगोन दायो जोङो सफैबाय जयपुर बाजार ओइ बेनो जयपुर बाजार नायदो बेनो आरो हरैहाय मैगं बाजार दङ बै सिङाव हाबोब्ला मैगं बाजार नुगोन आरो ओरैहाय दङ जाहैबाय बिथांनि गस्ला दखान नै बिथांनि बे गस्ला दखान नोंथांमोना बिराद मोजां मोजां गस्ला मोननो हागोन लंपेन्ट जिन्स लंपेन्ट बायदिसिना मोननो हागोन बिथांनि दखानाव नोंथांमोना जयपुर बाजाराव फैयोब्ला बायफैब्लानो जाबाय बेनो जाबाय नांगल बाङा बायना दिनैथ' ईद ना मुस्लिमफोरनि ईद दिनैहाय माने बर'दिन होननानै बुङो आरो आंजों लोगोआव दङ जाहैबाय ओइ जे दा जोङो दसे बेरायनानै थांनोसै न'आव ओमफ्राय एसे बाजारावबो ब्लग लालांगोन ओरैहाय दा नोंथांमोननो देखायगोन सिङाव हाबनानै ओरैबो देखायगोन आजि दखान बन्द नाखि बन्द आरो नै बियो जाबाय जोंनि एरियानि माने आउटपस्ट नांगलबाङा आउटपस्ट बे जोंनि एरियायाव गोलैयो ओमफ्राय थानायाथ' जाबाय दस्राजों थाहैबाय जाबाय बे आउटपस्ट गोलैयो पुलिस चौकी दा दसे सम बेरायनानै थांनोसै एसे दिनैहाय ईद जालाबायलांनोसै मालाबा बाजार समावहाय नोंथांमोननो मोजाङै देखायजोबगोन आङो दिनैथ' बांद्राय देखायनो हानाय नङा एसे बेरायद्लाबायनांगौ नालाय न'आबो बेनो वा बाजार सेरावनो खानाय न'आ पालियासे गरथु जिरायजेनबायानो आंबो जिरायनोसैलै दायो दसे सम आराम खालामनोसै ओमफ्राय जिरायनानै रेस्ट लानानै थांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो जोङो माहाय माहाय बेरायो दिनैहाय माने दिनैनिहा नोंथांमोननो ब्लग बान देखायनाय जागोन आरो सोरबा सोरबा आंनि रायलायनायखौ बुजियानोलै मारै बुजिया आं आन्दाजखौ मोननो हाले माने गोख्रै रायलायनाय खोनायो ना मा रायलायनाय खोनायो ना सोरबा सोरबाथ' बुङो रायलायनायानो जाया होननानै बुङो जायोना जाया आंथ' मिथिले नाथाय आंथ' जानाय बायदि मोनो आरोना रायलायनायखौ बे नोंथांमोननि सायावसो बुजियै बुजियाया नोंथांमोना किबाजेन बर'खौनो बुजियाबो जानो हागौ आंबो जासिगोन नै ओंखामा दङ दासिमबो ओंखामजों ज' जानोसै बोरमा बेदर जागोन दे लोगोफोर जोङो दिनैहाय बोरमा बेदर ईद दङ नालाय दिनैहाय ओंखायनो बोरमा बेदर किसुरि ना मा होनो बिदि जोङो जानानै थांखानोसै जानायाव नोंथांमोन बारा देखायनो हानाय नंलिया एसेनि बोरमा बेदरना मोनथाम जाबाय आं मोनथाम जारलाखौ गोबावसैमोन मुस्लिमफोरनि ईद मोनजायैया माने 6 बोसोर ना 7 बोसोर जाबायमोन हजोंहाय खनसे महाराष्ट्रआवहाय मुम्बाइआव जानायल' खनसे बेनिफ्राय गैयामोन दिनैसो आरो मोसौ बेदरसो जागौमोन साला गैया सरकारा बादा होबायनो सिथारनो गैया मोनाखै बोरमा बेदरसो होबाय प्लेट मोनथाम एकदम गेन्द्रा जालायदों नै दा जोङो थांफिनोसै उल्था गामियाव बाजाराथ' दिनै बन्द' गोजा जोङो बेरायला बाजाराव बेनो बिथांनि दखाना एकदम लेडिसफोरनि सेन्देल मा नांगौ ओरैहाय दंजोबो नै
आरो पालि सेन्देलफ्राबो बायदि बायदि दंजोबो नांगौबा मोनगोन दिनैहाय ईदखाय बाजार गैया ओंखायनो जोङो बेरायला बाजार सङा बेनोमोन नुबाय मोजां नुबाय माहाजोना बेनो नै मोनाबाय लोगोफोर जोङो थांफिननोसै दायो सा मोखां दावखोफिननोसै बाइक गाखोनि र' थांफिननोसै दायो जाखांबाय लोंखांबाय सिदा बिरनायसै लानजाय फारनोसै जयपुर बाजार लोगोफोर बियो दा दिनैहाय दंखाय बन्द जाजोबदों बेनिखायनो जोङो बेरायनो मोनाखिसै बेनिखायनो जोङो बोरमा बेदर खुरैथाम जाबाय सासेयाव ओमफ्राय दावखोबाय ओमफ्राय दायो बे दखानदार बाजैया माने बानलु सेरनै बिहरदों ओमफ्राय दावदै प्लेट मोनसे बिहरदों बेखौ लानानै थांनानै हैनोसै गावबा गावनो एकदमबारे लामाथारि मानसियानो जोबा दिनैहाय नै जोंना लाइफजों सा मोखां दावखोनांगौ लामाया एकदमबारे अमब्लिं आंनि अनजाग्रा लोगो नोंथांमोन आङो भिडिअखौ बेयावनो दोनथ'नो सानबाय माने दिनैनि भिडिअआ एसेबां इन्टारेस्टिं जायाखिसै आङो ससेल' खालामबाय दिनैनि ब्लगखौहाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो हायोब्ला शेयार खालाम एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो बाय बाय